रायजोफोर मोनसे गोनांथार फोसावनायखौ फोसावदों। समाज सिबियारि आरो हारि सिबिग्रा पार्सनेल लाइफखौ दोनथ'नानै माखासे बर' हारिनि थाखाय मा फोसावदों बिथां सारा नोंथांमोननिसिम नैबेखौ फोसावनाय जाबाय। दा सार बिटिआर एग्रिमेन्टनि थ्रुयै बर'नि डिमान्डआथ' आलादा रायजो मोननायनि माबाफोर लामा दं नामा? बे खोथाखौ होनोब्ला एसे बहलायना होननांगोन जे जोंहा रायजो मोननायनि मोनसे चान्स दं। मानोना बे 125 दा एमेन्डमेन्टखौ मोनसे जयै लिरफामलायनायनि मोनसे सम फैदों। थारमाने बे फारिलाइखौ जे 125 दा जे एमेन्डमेन्ट 6 सिडुलखौ मोनसे लिरफामलायनाय पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभजों सरकारनि नेतृत्वफोरजों मोनसे लिरफामलायनाय जागोन आरो बेखौ ट्राइबेलफोर नङाब्ला बे जिनिसखौ फाइनाल खालामनो हाया। दा बे चान्सआव जोंहा मोनसे चान्स दङ। नोंथांमोना मिथिया जोंनि 6 सिडुलनि जाय लिरगिरि रेभारेन्ड जे निक'लास महन राय बिथाङा गपिनाथ बरदलैनि टाइमाव ड्राफ्टिं कमिटि चेयारमेनमोन गपिनाथ बरदलैया आरो बिथांनो दायथ' होनाय जादोंमोन 6 सिडुल संबिधानखौ लिरनो। दा बाथ्रा जाहैबाय 6 सिडुला एरखम जिनिस ट्राइबेलफोरनि बे जिनिसा लागु जादों 1952 निफ्रायनो। खासि जयन्तिया गार' हिल्स लाइ मारा लुसाइ बेफोरनि स्टेटासा 1952 मोनदों 6 सिडुलखौ। मोनखांनायनि उनाव जेब्लानाखि बिसोरो सानबाय जोंनि 6 सिडुला साफिसियेन्ट नङा अब्ला जि 6 सिडुल लिरग्रा रेभारेन्ड पास्टर जे निक'लास महन रायआ खासिया जयन्तिया गार' हिल्सनि जे लिडारफोर दङ माहारियारिफोरनि जे दैदेनगिरिफोर दं बिथांमोनजों सावरायबाय। जे सावरायनानै 6 सिडुलनि जि मोननांगौ आं लिरनाय 6 सिडुलनि जि मोननांगौ नोंथांमोना बेखौ मोनजोब्बाय। 6 सिडुला काउन्सिलनि गोजौ जेबो आरो पुरस्कार होनो हाया बा मोन्थाय होनो हाया। दा बिथांमोना होनदों ओहो जोंनोथ' बिजों थोआ रायजो नांगौ। दा बिथाङा फोरोंबाय रायजो नांगौब्ला नोंथांमोना खनसेबारो बेखौ सोलायनांगोन। मानोना आर्टिकेल 2(3) मोनसे जाति कमिउनिटि बेसिसआव गार' राभा तिवा खासि जयन्तियानि नामाव मालाबाबो गोदान रायजो दाया। जेब्ला बिथांमोना बे जिनिसा क्लियार जायो 1970आव बिथांमोना नमेनक्लेचारखौ सोलायनानै मिनिंफुल मेघालय नामै बिसोरो प्रजेक्ट खालामखांनायनि उनाव 2 बोसोरनि उनाव फुल फ्लेजेड स्टेट बिथांमोना मोनो। गेजेरा थाबाय 2 बोसोराव अट'नमास स्टेट आरो बिनि उनाव फुल फ्लेजेड स्टेट जाहैबाय। बुंनो थाङोब्ला आसामाव ओरैबायदि मोनसे आयेन दङ आर्टिकेल 244A बे आयेनखौ फल' खालामोब्ला जों रायजो मोननाया ओरैखम गोरलै। मानोना गुबुन स्टेटआव बे गैया। ट्राइबेलफ्रा जुदि मेजरिटि एलेकायाव कमप्राइजिं एलेका जुदि थायोबा बेखौ आसाम सरकारा अट'नमास स्टेट दाना होनांगौ होननानै लिरनाय दङ। बेयो बेंगलावबो गैया गुबुन स्टेटआवबो गैया भारतनि खुनु जायगायाव गैया। दा ओंखायनो जों होनदों जे बिथांमोना मानो नमेनक्लेचारखौ सोलायनांगौ। जों होनाखै बड'लेण्ड डिमान्ड आन्दलना भुल जादों। थारमाने जोंहा 2003नि सिगां जोंहा जेबो स्टेटास गैया ट्राइबेल हिसाबै। उपेन्द्र नाथ ब्रह्म टु हाग्रामा सार 2003 बे डिमान्डआ थिगैनो दं। जोङो 6 सिडुलखौ मोननो थाखाय बा बे एरेन्जमेन्टसिम सफैनो थाखाय जोङो सिडुलखौ नांगौनि जुनै जोङो 2003सिम आन्दलन खालामदों मोनबाय। 6 सिडुला बिनिफ्राय जेबो होनो हाला। नोंसोर थांदो दिल्ली आर्टिकेल 2(3)नि अनुजायै फल' खालामदो। दा थिग बे रोखोमै मेघालय रायजो जानायजों लोगोसे बिथांमोननि 6 सिडुलाबो मोनथामबो दं। गोमाबाय नामा दिनैनि दिनाव? गोमायाखै। जोंनाबो जुदि 2003नि उननिफ्राय 6 सिडुल मोनखांनायनि उनाव नमेनक्लेचार आरो वेखौ जुदि सोलायोमोनब्ला जों दिनै रायजोखौ मोनबायमोन। मानोना जोङो 6 सिडुलखौ फोजोबनो हाया ट्राइबेलफोरनि रैखा कवच। होमब्ला जोङो 6 सिडुलबो नांगौ रायजोबो नांगौ। होमब्ला मेघालयनि बादि सेम कनसेप्टआव थांनांगौ। रायजोबो नांगौ काउन्सिलबो नांगौ। डाबल एडमिनिस्ट्रेटिभ नंगौना नङा? बिथांमोननि मानसियानो सालायगासिनो। दा ओंखायनो जों होनबोबाय थादोंमोन जे 2003निफ्राय वे आर कनसेप्टआ चेन्ज जानांगौ। मानोना जोङो 6 सिडुलखौबो नांगौ रायजोबो नांगौ। होमब्लाथ' लामा दंसैल'। दा जोङो ओंखायनो बड'लेण्ड दा गोदानै जायफोर बिनो थांगासिनो दं बिगासिनो दं बिथांमोनखौ बुजायनो सेस्था लाबाय थादोंमोन जे बड'लेण्ड रायजोसो नांगौ होननानै बिथांमोना होनदों जे जोंनो 6 सिडुला थोआ।
ঠিক আছে बिनि मानिया मा जाखो जोंनो सिक्स सिडुलखौ नाङा जोंनो बड'लेण्ड रायजो नांगौ होननाय माने बे डिनाउन्स जादोंना जायाखै नाङा होननाय मानेथ' डिनाउन्स दाना सिक्स सिडुलखौनो डिनाउन्स खालामनो नागिरबाय नाङा मानोना नोंना स्टेटासा बड'लेण्ड रायजो बिटिसि काउन्सिल बिटिआर रिजन बिदि मोनथाम नाम फैगोन नामा जोंनि रायजोनि नमेनक्लेचारा बिदिथ' फैया बड'लेण्ड स्टेटल' नामै फैगोन होमबा बे जेनेरेल काउन्सिल जानो जेनेरेल स्टेट जानो थांगासिनो दंना गैया दा ओंखायनो जों बार बुजायबोबाय थादोंमोन जे जिनिसा जोंनो सिक्स सिडुलबो नांगौ रायजोबो नांगौ होमब्ला जोङो वेयार खनसेबा सोलायनांगौ जायनि जुनै जोङो गेजेराव उदियासलखौ पिकआप खालामदोंमोन बेहाय नाना रखम क्लेस जानायनि सम्भावनाखौ गोदोनि जाथायफोरखौ लानानै पाब्लिक रायजो राजाफ्रा गोसोखांबाय थानायाव जोङो लास्टलि मोनबाय हिस्टरिकेल लेगेसि थानाय डुवार्स दा बे डुवार्सनि नामै जोङो नैबे सिक्स सिडुलनि 125 दा एमेन्डमेन्टआव जुदि बिटिएडिनि जायगायाव नोङो बिटिसि डुवार्स बा डुवार्स बिटिसि दोनोबा बियो सिक्स सिडुलनि भारा 20नि फारिलायाव हाबहैसिगोन सिक्स सिडुल संबिधानाव अब्ला नोङो ब डुवार्स बा नोङो उदियासल सोदोबखौ पिकआप खालामनानै बे सोदोबा संबिधानाव हाबखाबाय नालाय इनक्लुसिभ भाबै मानोना बे उदियासल सोदोबाथ' ट्राइबेल सोदोब नङा ट्राइबेल सोदोब नङा उदियासल सोदोबा ट्राइबेल माने मा उदियासल माने जे दिसाजों साना ओंखारो बेखौहाय सानराइजिं स्टेट होनो बा उदियासल होनो उगना उदयगिरि बे सोदोबा जाबाय इनक्लुसिभ सोदोब डुवार सोदोबा ट्राइबेल सोदोब नामा डुवार सोदोबाथ' ट्राइबेल सोदोब नङा दा बेबादिसो भारत सरकारा 1956नि थ्रु एसआरसि खौ गाइडलाइन होदों जे इनक्लुसिभ सोदोबै लेंगुइस्टिक बेसिसआव रायजो दानायनि प्राधान्यखौ होदों जायनि जुनै आबर थाबर नोङो बियालासे अरुणाचल नामै लानांदों खासिया जयन्तियानि नामै बियालासे नोङो मेघालयनि नामै लानांदों लाइमारा लुसाइफ्रा नोङो मिज'राम लानांदों हा दा बेबादि ओंखायनो जोङो होनबोबाय थादों इनक्लुसिभ सोदोब जे सोदोबा गत्ते जाति भाषाखौ ज' लाफानानै इनक्लुसिभलि जोङो दिल्लीयाव प्रजेक्ट खालामनो हागोन बे जिनिसा एक्सेप्ट जागोन रायजोखौ दाया नङा दाबो दायो फैगौ मदि थानाय पिरियडआवनो 7था गोदान रायजो जानो थांगासिनो दं दा जों बेखौनो नुबाय थादों जोंहा मोनसे चान्स दं 125 दा एमेन्डमेन्टनि थ्रु जुदि जोङो बेवहाय जों होनाखै जों डुवार्स डिमान्ड खालामाखै डुवार्सखौ सोजानो लुबैदोंलै हारे उदियासलखौनो सो बा बिनि माबा मोनसे अल्टारनेटिभ सोदोबसो अब्लाबो जोङो बे इनक्लुसिभ सोदोबजों थांनानै जोङो आलादा रायजोखौ दाबो मोननो हायो दा बेखिनि खावलायनाय गतै दिगखौ जोङो सालिजारि खालामनानै लायो नायो रायजो राजाफ्रा आरो परबर्ती समाव 1 मासल'सै मानोना फैगौ विन्टार सेसनाव हेमन्तआ थांसिगोन 26आव चिफ मिनिस्टार हेमन्तआ देरहाब्लासो थाबाय देरहाब्लाथ' थांबाय बिनि सिगांनो बिटिआरखौ माने 125 दा एमेन्डमेन्टनि थ्रु बिथाङा सोसननो खायदा लागासिनो दङ अमित शाहबो बिथांनि फेभाराव आरो जुदि बे जामारोबा जोङो अराय टाइम जे जोङो कमप्रिहेन्सिभ फाइनाल सलुसन दिनैनिफ्राय रायजो नांला होननाय बिटिआरनि क्लजफ्राबो संबिधानाव हाबफाजोबनोसै अब्ला जोङो थैस' थांस' बर'फ्रा मालाबाबो रायजो मोनला दा ओंखायनो जों होनदों बे जिनिसा मोनसे सावरायनाय मोनसे मेल खुंनांगौ जोंनियाथ' जोङो मेम'रेन्डामखौ अपेन फर अल नोंथांमोननोबो हरगोन आङो प्रसार खालाम दा बिथांमोननि मेम'रेन्डामाव मा दङ जों जेबो मिन्थियाब्ला बिथांमोननि आन्दलन बा बिसोरनि मुभमेन्टआव सोर पाब्लिकआ सापर्ट होगोन बेखौथ' सावरायनायनि बाथ्रा दं मानोना मोनसे दल संगठननिल' नङा बे बिटिसिआ 125 दा एमेन्डमेन्ट आरो बिटिआरआ इनसार्ट जायोबा आसामहा रैखा कवच दं आरो जुदि बिटिसिआ थायोबा रायजो मोननायनि लामा दं मानोना बिटिआर एग्रिमेन्टआ बे जाहैबाय नोंना आसामनि फेभारनिसो बर'नि ट्राइबेलफोरनि फेभारनि नङा आरो लास्टलि मोनसे खोथा आङो होनलांबावनोसै जुदि जोंनि रायजो राजाफ्रा बिटिआर एग्रिमेन्टखौ जुदि थगायनाय होननानै साननानै लाबायब्ला बा बेयो मोनसे गाज्रि रोखोम एफेक्ट जागोन होननानै नुहुरबायबा अब्ला बेखौ उइदिन दि 1 मान्थनि गेजेराव जेरैहाय जेनेबा जायफोर सरकाराव दङ 28टा देरहानानै दा सरकाराव दङ मेजरिटि बेखौ एसेम्ब्लियाव मोनसे स्पेसियेल माबा सेसन लिंहरनानै
मानोना जोंनि बिटिसिआ आयेन दानो हायो आयेन गासिबो प्रनयन खालामनो हायो नङा होमबा सेल्फ गभार्नेन्स नालाय जोङो नटिफाइड खालामनांगौ जे दिनैनिफ्राय जोंनो बिटिआरखौ नांला जोंनि आगोलनि नाम बिटिडिखौनो प्रजुक्त खालामफिननांगौ होननानै बेखौ गभर्नरनि थ्रु नटिफाइड खालामनो हायो नाम सोलायनाय गामि दानख'नाय दारननाय सोसननाय गासिबो 6 सिडिउलनि मालिकआ जाहैबाय गभर्नर बेखौ पार्लामेन्टआव बिल फुटाब खालामनाङा 6 सिडिउलनि मालिकआ जाहैबाय गभर्नर जायनि जुनै हेमन्त बिश्व शर्मा मामा भागिना प्रमद बाबु मोना बे एग्रिमेन्टखौ गभर्नरनि थ्रु नटिफाइड खालामना लाबाय मानोना गभर्नरा संबिधानिक मानसि बे नटिफाइड खालामोब्ला नोंथ' लिरना फैबाय ना लिरनाङा लिरथारनांगौ नों गभर्नरनि अर्डार दा बे जिनिसखौ फोजोबनोब्ला नोंथांमोना जेसेबां सिगनेटरिसफोर दङ बिसोरबो थाफानांगोन जुदि बिटिआरआ बर' हारि ट्राइबेलनि खहा खालामनो नागिरदोंब्ला उइदिन दा मासनि गेजेराव क'क्राझार एसेम्ब्लियाव बिटिसिआव रिजलिउसन लानानै बेखौ पार्मानेन्टलि रुट आउट खालामनो हायो बिटिआरखौ आरो बै आगोलनि नामानो फैफिनगोन नङाब्ला मा जागोन पावाराथ' 5 बोसोरसोनिल' मोनसे इलेक्टेड गभर्नमेन्टआ खय बोसोर थायो 5 बोसोर बिनि उनाव हेमन्तनि बिजेपि बिटिसिआव फैबायलायनो बे बिटिआर सोदोबा फैफिनना नोंथाङा माबोरै होबथागोन आरोबाव नोङो हरै बिपिएफआ सरकार फैफिननोलाय बिटिसिआ फैफिनगोन मानोना जुदि नों बेखौ पार्मानेन्टलि जुदि सलुसन खालामा अब्ला पावार चेन्ज आफ्टार 5 इयार्सनि उनाव बिटिआर फैफिनगोन बिटिआर फैयोब्ला बिटिआर क्लज मथे खामानिया जागोन आबार नेक्स्ट 5 इयार्सनि उनावहाय जुदि बिटिसि फैयोब्ला बिटिसिनि क्लज मथन जागोन दा बे सिन्था खालामनांगौनि बिराद दरखार जाबाय ओंखायनो रायजो राजाफ्रा बुजिनो जेनो सेस्था खालामो जोंखौ गाज्रि मोनग्राबो दं गोबांनो मोजां मोनग्राबो दं साफा सानै खिन्थु बे बेक्तिगत नङा जों जिनिसखौ सालिजारि खालामना नायजानो लुबैदों मानोना बेक्ति स्वार्थनिफ्रायबो जाथि हारि थामोनथायासो देरसिन मानोना जों गोदोनिफ्रायनो थगायजाबोबाय गंगार हाजोनिफ्राय लानानै सिखनाझार नौनोगोर ओमफ्राय नोङो डिमापुर कासपुर गासिबो रायजो थायो सेजायो दाननैसोनि उनाव बेसे सेजाबावनो 21st सेन्सुरियावबो जों सेजाबावनोसै नामा थगायजाबावनोसै नामा ओंखायनो सम फैबाय गोरों गोराफोर मेला दङ सालिजारि खालामनायनि सम फैबाय मानोना जै जुदि फारिलाइया 125 दा एमेन्डमेन्टआ डिसेम्बराव फाइनाल जाबाय बेखौ आरो सुद्रायफिननायनि 50-100 बोसोरनि उनावबो हयथ' चान्स मोना जानो हागौ होमब्ला जोंनि अबस्था मा जागोन बै 1983नि दशकनि जे टाइमाव 80 दशकआव जोंहा जेबो स्टेटास गैयामोन जेनेरेल काउन्सिलाव जों थाबाय थानांसिगोन ओंखायनो खावलायनाय आरो अनेक खोथा दंबावोमोन परबर्ती टाइमाव नोंथांमोनजों आरो सावरायबावगोन जिखिजाया बेखिनि होननानै आंनि बिबुंथिखौ दोनथ'नाय जाबाय धन्यबाद